मोनद' हारिनो एसटि होनांगौ आसामखौ रैखाथि होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों जे खिलन्जिया जाखिनि थागिबि सुबुंफोर बे थागिबिफोरखौ बे समाव रैखाथि होनांगौ बांलादेशनिफ्राय थारैनो मोनद' हारिखौ एसटि जुदि होयोब्लासो बे समाव आसामा रैखाथि जागोन नामा मा बुंगोन जुदि बे मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जुदि आसाम सोरखारनिफ्राय बा एसेम्बलिनिफ्राय मोनसे रिकमेन्डेसन जुदि हरोब्ला नोंथांमोननि इयुननि हाबाफारिया माबायदि जागोन बेनि बेरेखायै दानि चिफ मिनिस्टारा जिबायदि बक्तब्य लाखिदों बेवहाय जोङो गिखांनाय मोनदों जे आयुर्वेदिक कलेजाव 100% जितु जोंनि माबा रिजार्भेसन दंमोन बेवहाय 100% राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिसनखौ लादों जे बिजेपिया बेबायदि जुदि सिन्ताधारा खालायनानै जुदि ब्रायैनो जुदि आसामनि 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायमारोब्ला जोङो बिनि बिरुद्धि गोख्रोंनिफ्राय गोख्रों गणतान्त्रिक आन्दोलनखौ खालामगोन 25 तारिखनि जितु रिपर्ट दाखिल खालायगोन जों बेखौ नायगोन प्रयोजन जायोब्ला बिजेपियाव जोंनि ट्राइबेल माहारिनि जेसेबां लिडार आरो कर्मीफोर दङ बिथांमोनखौ जोङो खावलायगोन प्रथमाव जे बिजेपिखौ नागारनानै फैनांगौ मानो होननानै बुङोब्ला बिजेपिया दलानो जुदि आसामनि 6 जनगोष्ठीखौ जनजाति खालायनांगौ होननानै आन्दोलन खालायदों दाबि खालायदोंब्ला जोंहा खहा जागोनखौ मिथिखानानैब्लाबो अब्ला बे राजनिति दोलोआव जोंनि ट्राइबेल माहारिनि सुबुंफ्रा थानायनि खुनु जुक्ति गैया मोनसेल' हारिखौ 1996 आव बानायनायावनो एमएलए सिटखौनो लादों दिनै नोंथाङा बुंदों जे बड'लेण्डआव माबा एफेक्ट जागोन नामा एकदम सियर बियो 6 जनगोष्ठीजों लोगोसे बिथांमोना जुदि जोंनि लेखिया एसटि जायोब्ला 40टा बिटिसि समष्टियाव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हागोन आरो आं दहाय बुंनाय बायदि नबसरनिया धरननि बिथांमोना एसटिनि बिरुद्धि जुदि बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों दि आसाम नाङैनो बे समाव मोनद' हारि बे मोनद' हारिया गुबुन गुबुन जायगाफोराव बिथांमोना गोख्रों भाबै जे मोनद' हारिनो जा एसटि बा बिएसटिनि थाखाय बे समाव सोमावसारनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना लाबाय थादों गोख्रों भाबै बे समाव एसटि बिनाय दाबि बे दाबिया बे समाव सोलिदों बेराफारसेथिं जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव थाखानाय जे मोन 14टा जे एसटिफोर बे एसटि बिथांमोनाबो बे समाव जे बेरेखा बा मोनद' हारिनि एसटि होनायनि बेरेखा बे बेरेखानि सोमावसारनाय हाबाफारि बे हाबाफारिया थांनाय समाव एबा 10 नभेम्बराव गुवाहाटीयाव बे जानानै थांबाय बे समाव आंजों लोगोसेनो दङ अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे मोनद' हारिनि एसटि होयोब्ला थाखानाय जे एसटिफोर बे एसटिफोरा माबायदि जायो गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नोंथांमोना थांनाय 10 नभेम्बराव बे समाव गुवाहाटीयाव मोनसे सोमावसारनाय एबा बे समाव धरना मोनसे हाबाफारि लाबाय एसटि होयोब्ला मा खहा दं बर'फोरा आरो लोगोसेनो बे समाव ट्राइबेलफोरा माबायदि खहा जानो थांगासिनो दं मा बुंगोन गिबि बड'लेण्ड बुब्लिखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय आरो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अल आसाम ट्राइबेल संघनि जानानै खुलुमनाय जासिहरबाय नोंथाङा जि आयदाखौ सोंदों अर्थात आसामनि 6टा बृहत संख्यानि आरो बहुत उन्नत श्रेणीनि 6टा जनगोष्ठीखौ आसाम गभर्नमेन्टआ एसटि बानायनो थाखाय मोनसे केबिनेट मिनिस्टार अर्थात ग्रुप अफ मिनिस्टार बिनि रिपर्टखौ फैगौ नभेम्बर दाननि 25 तारिखआव आसाम एसेम्ब्लियाव पुटआप खालामनायनि बाथ्रा दा बे बाथ्राखौ लानानै आसामनि मोनद' हारिया पपुलास एन्ड एडभान्स कमिउनिटि मरान मटक चुटिया टाइ आहम राजबंशी आरो आदिबासी बिथांमोना जरदार भाबै दाबि दावाखौ खालामगासिनो दं दा बेवहाय जोंहा थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि जोङो दैदेनगिरिफ्रा अर्थात सिसिट'या गोथौयै सिन्था सरसा खालामनानै जोङो सिद्धान्त लादों जे बे 6टा माहारिया एसटि जायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन गासैबो बिथिङावनो गोबांथार खहा जागोन थ' बिनिखायनो जोङो थांनाय
10 नभेम्बराव गुवाहाटी सनापुर मिनि स्टेडियामाव दुलाराय आसामनि गासैबो ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ लानानै 1 लाख जनसंख्या समाबेश खालायनानै बेखौ प्रतिबाद सायबस्थ' खालामदों। सायबस्थ' खालायनायनि आसल ओंथियानो जादों आसाम गभर्नमेन्टखौ जोङो बादा होनो खावलायनाय जादों बा जों दाबि खालायदों बे गण समाबेशनि दारै। मानो होननानै बुङोब्ला आसामनि दानि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1.5-2 मास सिगाङाव मोनसे इलेक्ट्रनिक चेनेलाव बुंदोंमोन जे बिथांमोना सोंनायाव रिपर्टार सोंनायाव बिथाङा बुंदों जे आसामनि 6टा जनगोष्ठीखौ ST स्टेटासआव शिडुलिं खालायनांगौब्ला दानि थाखानाय 14टा जनगोष्ठीहा एसेब्लाबो खहा जानांगोन नङाब्ला बिसोरखौ खालायनो हाया। मोनसे फर्मुलाखौ कंग्रेस सरकारनि दिनाव प्रस्ताब लानानै दोनदोंमोन आसाम एसेम्ब्लियाव जे एक्जिस्टिं 14टा जनगोष्ठी ट्राइबेलफोरखौ एक बिन्दु खहा खालामालाबानो दानि दाबि खालायबाय थानाय बृहत संख्यक आरो बहुत एडभान्स कमिउनिटिनि 6टा जनगोष्ठीखौ ST खालायनांगोन। बिनि थाखाय मोनसे मडेलिटी तैयार खालायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव दैथायहरनाय जाथों होननानै प्रस्ताब लादोंमोन। नाथाय दानि चिफ मिनिस्टारा जिबायदि बक्तव्य लाखिदों बेवहाय जोङो गिखांनाय मोनदों। बिनि उदाहरणा जाहैबाय 1996 सनाव 6 मासनि थाखाय राष्ट्रपतिया अर्डिनेन्सनि जरियते अकल कच राजबंशी जातिखौ ST स्टेटास होदोंमोन। दा बे समावनो जोङो मोनदांबाय जे बै समाव उच्च शिक्षा अनुष्ठानफोर हायर एडुकेशन इन्स्टिट्यूशनफ्राव जितु ST रिजार्व कोटा बेव एडमिशनाव फ्राय 80-90% बे कच राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिशन लादों। आरो आसामनि मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज बेवहायबो बिथांमोना 80-90% खौ लादों आवग्रिनानै लादों। आरो मोनसे खुब इन्टारेस्टिं बाथ्रा जादों जे आयुर्वेदिक कलेजाव 100% जितु जोंनि माबा रिजार्वेशन दंमोन बेवहाय 100% राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिशनखौ लादों। आरो राजनैतिक दिगै जोङो गा नुनो मोनदों जे बे समाव माजुलियाव आसामाव आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शन जादोंमोन। माजुलि होननाय मोनसे विधानसभा ST रिजार्व सीट बेवहाय करुणा दत्त मुंनि सासे कच राजबंशी सुबुङा केन्डिडेटसार होनानै कन्टेस्ट खालायदों आरो बे कन्टेस्ट खालायनानै बिथाङा देरहानानै MLA जानानै फैदों। तो गतिके जोङो हमदांनो हाबाय जे अकल बे मोनसे जातियानो जुदि जोंखौ बेबादि राजनैतिक भाबैबो जोंनि अधिकारखौ सेनानै लादोंब्ला उच्च शिक्षा अनुष्ठानफ्राव एडमिशनफ्राव बेबादि सेनानै लाजोबदोंब्ला तो बेपार बाणिज्य जेसेबां जोंनि ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि भारतीय संविधाननि आधाराव जोंनो सुबिदा होनाय आरो आसाम गभर्नमेन्टआ सांबिधानिक नीति बायदियै जोंनो डेभेलप अल राउन्ड डेभेलप जानायनि थाखाय जि सुजुग सुबिदा होदों बेखौ बिथांमोना सेनानै लाजोबगोन। बिनि बिरुद्धेनो जोङो थांनाय नभेम्बर दाननि बे मासनि 10 नभेम्बर तारिखआव जोङो सनापुर मिनि स्टेडियामाव आसाम गभर्नमेन्ट आरो आसामनि गासैबो इन्टेलेक्चुएल ब्युरोक्रेट्स सुबुंफोरनो मिथिहोनो थाखाय बे गण समाबेशखौ लानाय जादों। मिथिनो नाजागोन जिहेतु आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे बाथ्राखौ मख'दों जे 6 जनगोष्ठीया जेब्ला सोमावसारबाय दंमोन आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव जेरै तिनसुकियाव मोनसे सुबुं गिदिरथार मोनसे हाबाफारि बिथांमोना लादोंमोन आरो बै समाव बाथ्राखौ बुंदोंमोन बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे बुंदोंमन जे बे सोमावसारनायाव जाखिनि ST दाबिनाय बे दाबिनायाव जोंनिबो मानसि दङ एबा जोंनिबो बेवहाय मददगिरि दङ आरो BJP निफ्रायबो बेवहाय सोमावसारदों होननानै बाथ्रा बुंदों। बे बेलायाव मा बुंदों? दा बे बेलायावथ' जोङो बिथांखौ गोख्रों भाबै सोंखारिदों
आरो दाबो सोंखारिबाय थागोन जोङो मानो होननानै बुङोब्ला बिजेपि पार्टियानो जुदि बे आन्दलनखौ खालायनायाव सापर्ट दंब्ला बिजेपि कर्मिफ्रानो जुदि आन्दलनाव जड़ित दङब्ला आरो जों नुनो मोनदों अकल बिजेपि पार्टी नङा आसामाव जेसेबां पलिटिकेल पार्टीफोर दङ गासैबो समर्थन दंजोबो आरो आसामनि लिडिं जेसेबां जातीय संगठनफोर दङ छात्र संगठनफोर दङ बिथांमोनाबो आसामाव 6 जनगोष्ठीखौ जनजाति खालायनानै आसामखौ रैखा खालायनांगौ बहिरागत आरो बिदेशी मानसिफोरनिफ्राय जोङो सेकुर जानानै थानांगौ होननानै बुंदों किन्तु जों सानो जे बिजेपिया बेबायदि जुदि सिन्ताधारा खालायनानै जुदि प्रायैनो जुदि आसामनि 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायमारोब्ला जोङो बिनि बिरुद्धि गोख्रोंनिफ्राय गोख्रों गणतान्त्रिक आन्दलनखौ खालामगोन आरो बेवहाय जोङो प्रयोजन जायोब्ला 25 तारिखनि जितु रिपर्ट दाखिल खालायगोन जों बेखौ नायगोन प्रयोजन जायोब्ला बिजेपियाव जोंनि ट्राइबेल माहारिनि जेसेबां लिडार आरो कर्मिफोर दङ बिथांमोनखौ जोङो खावलायगोन प्रथमाव जे बिजेपिखौ नागारनानै फैनांगौ मानो होननानै बुङोब्ला बिजेपिया दलानो जुदि आसामनि 6 जनगोष्ठीखौ जनजाति खालायनांगौ होननानै आन्दलन खालायदों दाबि खालायदोंब्ला जोंहा खहा जागोनखौ मिथिखानानैब्लाबो अब्ला बे राजनिति दोलोआव जोंनि ट्राइबेल माहारिनि सुबुंफ्रा थानायनि खुनु जुक्ति गैया मानो होननानै बुङोब्ला जोङो मिथिखाबाय दहाय आं बुंनाय बायदि मोनसे हारिखौ बानायनायावनो जोंहा बेसेबां खहा जादों आरो बे मरान मटक सुतिया टायाहम आपारनि कस बिसोरो एथ' एडभान्स बिसोरजों जों खुनु प्रकारै कम्पिट खालामनो हाया दा बे बिजेपियाव थानानै बे इस्युआव जुदि बिथांमोना समर्थन होयोब्ला जोंनि ट्राइबेल लिडारफ्रा जोंखौनो फुथारनानै लानायनि जोंनि सुबिदाखौ फोजोबस्रांनानै लानायनि खामानि मावनाय जागोन गतिके जोङो नैबे 25 तारिखनि जितुनाखि एसेम्ब्लियाव प्रप'जेल होगोन बेखौ जोङो नायग्रोगोन नोंथाङा जिखिनि बाथ्रा बुंबाय बेवहाय जोङो नुनो मोनदों दि आसामनि जेसेबां बे समाव मेजर पलिटिकल पार्टीफोर दङ कंग्रेसनिफ्राय लानानै बिजेपि राजखान्थि हान्जा आरो बेनि अनगायैबो ट्राइबेल नङै जाखिनि आफादफोर दं बे आफादफोरा बे समाव मदद होनायखौ नुदों दा बेरेखा होननानै बुङोब्ला बे समाव ट्राइबेलनि लिडार्सफोराल' एबा ट्राइबेलफोराल' जाय एक्जिस्टिं मोन 14टा आफाद दं आरो बेनि अनगायैबो जों नुनो मोनदों बिटिसिनिनो मोनसे गोख्रों सासे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जा दा बिथांमोना मददनि थाखाय बा मोनद' हारिनो एसटि जुदि होयोब्ला बे समाव जेबो बेवहाय हेंथा गैया होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदों नाथाय बेराफारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बिथां CEM बिथाङा टंकेश्वर राभा बिथाङा बे समाव मदद होदों आरो नोंथांमोननो उदाङै बे समाव बाहागो लादों मा फोरमायगोन बेवहाय टंकेश्वर राभा हासंनि चिफ बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन बिथाङा बाहागो लादों थांनाय 10 नभेम्बरनि जितु गण समावेश बेवहाय गोख्रों माने भाषणनि दारै बे 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनो नाङा होननानै बुंदों फारसेथिं जोंनि बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिलनि मान होनो गोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिभिन्न मिडियानि गेजेराव फोसावदों जे 6 जनगोष्ठीया एसटि जानायाव आपत्ति गैया प्रयोजन जायोब्ला राजबंशी आरो आदिबासीखौ एसटि खालायनो थाखाय एनअसि हरगोन आरो बिथांनि थांनाय जितुनाखि बिटिसिनि जेनेरेल इलेक्सन बे इस्ताहारावबो बिथाङा लिरनानै होदों आरो तो गतिके बे साननांगौलगिया बाथ्रा राजनैतिक भाबै बिथाङा मा साननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो इस्ताहाराव होदों बे जोंनि थाखाय खुब साननांगौलगिया बाथ्रा जादों आरोखि जों बिनिखायनो सावरायदों सिसिट'आ आरो अल आसाम ट्राइबेल संघआ दा बावैनो बिथांखौ लोगो हमनानै बे बिषयाव गुवारै सावरायलायनो आरो जों खावलायगोन बे जितुनाखि बिथाङा मिडियानि गेजेराव बुंबाय थादों बेखौ उथायनांगौ बा बन्द खालामनांगौ आरो आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव जितुनाखि हरनो नागिरनाय बेखौ बातिल खालायनांगौ होननानै जिहेतु नोंथाङा जाखिनि मख'बाय जिहेतु मोनद' हारिनो जे एनअसि हरनायनि बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु मख'दों
आरो बेनि अनगायै नोंथाङा लोगो हमनायनि बाथ्राखौ बे समाव फोरमायदों दा बिटिसि ओनसोलावबो गोबां एसटि रिजार्भेसन दङ दा बैफोराव जुदि एसटि होना होयोब्ला बै रिजार्भेसन सिटखौ नोंथाङा सिगाङाव एसे आगोलाव मख'नाय बायदि जे मोनसे समाव जेब्ला 1996 दा बै समाव जेब्ला नैबे राजबंशीनो कच राजबंशीनो बे समाव एसटि होनाय जादोंमोन आरो गोबां सिटखौनो लादों बे समाव बिसायख'थिनि बेलायावबो नोजोर होयोब्ला गमामायैनो जुदि बिथांमोननो होयोब्ला जोंनि थाखानाय जि बिटिसि बे बिटिसिआ जोंनि जे थैजों सोरजिनाय बर'फोरनि थैजों सोरजिजानाय बे सोरजिजानाया दैयाव थांगोन नामा गोमोरलांगोन नामा जे बर'फोरा बे बिटिसिनिफ्राय डेफिनेटलि जागोन मानो होननानै बुङोब्ला मोनसेल' हारिखौ 1996 आव बानायनायावनो एमएलए सिटखौनो लादों दिनै नोंथाङा बुंदों जे बड'लेण्डआव माबा एफेक्ट जागोन नामा एकदम सियर बियो मानो होननानै बुङोब्ला जोंनि बड'लेण्डनि जिथु जनगाथनि जोङो ट्राइबेला खुब खम संख्या 35 लक्ष जनसंख्यानि बिथोराव जोङो ट्राइबेला अकल 33% दङ जोङो आरो जों मिथिगौ जे थांनाय बार मोननै लकसभा इलेक्शनाव बर' मोनसे सृष्टि खालायनानै नबसरनिया बर'नि बिरुद्धि खननै देरहानानै थांदों थ' गतिके बै धरनिनो दा जुदि जोंनियाव बड'लेण्डआव राजबंशी आरो आदिबासि दङ 6 जनगोष्ठीजों लोगोसे बिथांमोना जुदि जोंनि लेखिया एसटि जायोब्ला 40टा बिटिसि समष्टियाव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हागोन आरो आं दहाय बुंनाय बायदि नबसरनिया धरननि बिथांमोना एसटिनि बिरुद्धि जुदि नन ट्राइबेलफ्रा जुदि ज' जानानै भटखौ होयोब्ला बे गोदानै मोननाय बा गोदानै सृष्टि जानाय नटिफाइड जानाय राजबंशी आरो आदिबासिनि केन्डिडेटफ्रानो देरहालांगोन गतिके जों बर' माहारिया जोंनि जातीय संगठनफोर आरो विभिन्न संगठननि आन्दलननि जरियते गोबां हाजार शहीद जानानै मोननाय बे भारतीय संविधाननि आधाराव 6 शिड्युल माने ट्राइबेल एरिया बे ट्राइबेल एरियानि जितुनाखि साहित्य शासननि बेबस्था जों मोननांगौ बा जों दा सलायगासिनो दं बेखौ बिथांमोना सेनानै लागोन आरो बिथांमोननि खुसि मथैनो जेरै गोसो एरै सलायलांगोन अब्ला जोङो डिप्राइभ जानायनि सम्भावनाया अधिक दा बिनिखायनो खुब सिरियास भाबै बेखौ साननांगौ आरो जोङो जेरैखि जाया बड'लेण्डआव बा आसामाव 6टा जनगोष्ठीया एसटि जानाङा बिनि थाखाय खामानि मावनो खुब प्रयोजन दं बांसिन बड'लेण्डनि ट्राइबेल माहारिफ्रानो गोख्रों भाबै दायित्व लानानै मावनायनि गोनांथि दं होननानै आं सानो जिहेतु नोंथाङा मख'बाय मिन्थिनो थाखाय नाजागोन जे खायसे ओरैबायदि दङ जेराव नैबे बिथिंखौ लानानै मोनद' हारिखौ जे एसटि जाखिनि रिकमेन्डेसन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा आसामनि गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसेनो जे ट्राइबेल नङै आफादफोरा बे समाव नारा नाथा बे समाव नाजादों एबा बिथांमोना बेनि सायाव मदद होनायखौ बे समाव फोरमायदों आरो बेनि अनगायै जाखिनि मोनद'टा आफादफोर दं बा नैबे एसटि बिग्रा दं बिथांमोना गोख्रों भाबै जोबोद सोमावसारदों नाथाय दासिमबो जों बर'फोरजों लोगोसेनो गुबुन जे ट्राइबेलफोरा सांग्रांथिखौ खम नुनाय मोनदों बे बिथिङाव मा बुंगोन सांग्रांथिया खम नङा जों जितु मोनदांदों 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेल जनगणफ्रा एकदम सांग्राङानो जाबाय आरो जोंनि जातीय संगठनफ्रा माने सांग्रांथि लाबोबावनांगौ प्रयोजन दं आरो खहाया मा जागोन बेखौ जोङो फोरमायनांगौ मिथिहोनांगौ आरो प्रयोजन दंबावो बिनिखायनो जों सिद्धान्त लादों जोंहा अल आसाम ट्राइबेल संघआ अल आसामाव 53टा 53 डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दङ बिथांमोनखौ जों बिथोन हरदों जे आसामनि 6 जनगोष्ठीफ्रा जुदि एसटि जायोब्ला जोंहा मा खहा जागोन जोंनि इयुन जोलै भबिष्यत प्रजन्म बिसोरो मा खहा जालांगोन जों दा जिखिनि सुजुग सुबिदा मोननानै एसे सलिनानै दं बेबो गैया जालांगोन
मानो होननानै बुंब्ला आहमा 600 बोसोर जोंनि आसामखौ आक्रमण खालामनानै लानानै जिबायदि सलायदों बेवहाय जोंखौ जि धरननि नासयदों गाख्रेबनानै दोनदों दा बे भारत स्वाधीन जानायनि उनावसो जोंखौ भारत सरकारनि संबिधाना एसटि हिसाबै नटिफाइड खालामनानै जिखिनि सुजुग सुबिदा होदों बेजोंसो जों एसे डेभेलप जाबोनो हमदों आरो जोंनि सिगांनि गोरों गोरा ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा जोंनि गावनि माहारिखौ फोजौखांनो थाखाय अधिकार नांगौ होननानै आन्दलन खालायनायनि जरियतेसो नैबे एसटिनि जिथु सुजुग सुबिदानि बेबस्था बे जादों तो गतिके बेखिनिखौ मिथिनानै जोंनि गेजेर खोलोबनि जोंनि गासैबो ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरि बिथांमोना सानसुमै बिथांमोना जों भारतआव जिहेतु मोनसे अट'नमास सिस्टेम दङ मोनसे ट्राइबेल माहारिफोरखौ मोजां मोनसे गावनो सासन खालामनानै डेभेलप खालामनानै लानायनि मोनसे साहित्य सासननि बेबस्था दं 6 शिड्युलनि बेबस्था दङ बेफोरखौ आसाम सरकार बा केन्द्रीय सरकारनाव दाबि दावा खालायनानै दिनै बर' माहारिया 6 शिड्युलनि आधाराव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मोननो हादों बे मोननायनि उनाव जोङो एसे डेभेलप जाहांदों दा नुनो मोनो आसामा गोदो गासैबो आसामखौनो सलायदोंमोन बड'लेण्ड मोनखांबाय आरो बिभिन्न जनगोष्ठीया अट'नमास काउन्सिल मोनबाय आसाम एक्टनि आन्डाराव दा बेबायदि डेभेलप जाबोनायखौनो जों साननानै लायो किसुमान माने एन्टि ट्राइबेल सेन्टिमेन्टनि बुद्धिजीबि ब्युरोक्रेट्सफोर पलिटिशियानफोर कौशलगत भाबै बै सिगाङाव जि धरननि सलायदोंमोन बिसोरो बे क्षमताखौ सेनानै लाफिननो थाखायनो नैबे 6 जनगोष्ठीखौ एसटि खालायनो प्लेनिं खालामदों होननानै जों सानदों आरोखि जिहते मोनसे बाथ्रा बेवहाय ओंखारबाय थादों जे मोनद' हारिनो एसटि होनांगौ आसामखौ रैखाथि होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों जे खिलन्जिया जाखिनि थागिबि सुबुंफोर बे थागिबिफोरखौ बे समाव रैखाथि होनांगौ बांलादेशनिफ्राय थारैनो मोनद' हारिखौ एसटि जुदि होयोब्लासो बे समाव आसामा रैखाथि जागोन नामा मा बुंगोन जोङो सावरायदों ट्राइबेल अर्गेनाइजेशन्स अर्थात सिसिट'आव आसामखौ रैखा खालायनायाव जोंहाबो दायित्व दङ खारन जोंनो थागिबि आरो बे आसामखौ बांलादेशी बा बहिरागतनिफ्राय बासायनांगौब्ला जोंहाबो बेवहाय खामानि मावनांगौ दायित्व दङ किन्तु आसामनि मोनद' हारि बेखौ एसटि खालायबानोल' जे रैखा जागोन बे नङा जोङो आसाम गभर्नमेन्टखौ बुंबाय थादों आसामखौ जुदि थागिबि खिलन्जिया जनगोष्ठीफोरनि आखायाव राजनैतिक क्षमताखौ अर्थनैतिक सामाजिक भाषा कृष्टि संस्कृति रैखा खालामनांगौब्ला एसटि खालायबाल' जाया बा एसटि खालायथारनांगौ बे नङा जे बे 6टा जनगोष्ठीया इतिमध्ये भारतनि संविधाननि दारै ओबिसि हिसाबै नटिफाइडखा आरो ओबिसि हिसाबै बिथांमोना रिजार्वेशन आरो अर्थनैतिक माबा जेसेबां सा सुबिदा मोननांगौ दङ बिथांमोना मोनगासिनो दंखायो जों बुंदों जे जोंहा खहा जानाय एजेन्डाखौ लायालाब्लानो एसटि खालायालाब्लानो ओबिसि हिसाबै भारतनि संविधानखौ संशोधन खालामनानै जेसेबां सुजुग सुबिदा होनो हायो बे 6 जनगोष्ठीखौ माने माहारि 6 जनगोष्ठीनि माहारिखौ जौगाखांहोनायनि बेबस्था खालामना होनांगौ आरो आसामखौ रैखा खालायनो थाखाय राजनैतिक भाबै रैखा खालायनो थाखाय राजनैतिक रिजार्वेशननिबो ओबिसि हिसाबैनो बिथांमोननो अधिकारखौ होनांगौ होननानै जोङो आसाम गभर्नमेन्टखौ दाबि खालायबाय थादों जिहते दाख्लै नोंथांमोना सोमावसारबाय जेब्ला 10 नभेम्बराव सोमावसारबाय नाथाय बेवहाय नुनो मोनदों जे नोंथांमोनखौ बा जाखिनि सोमावसारग्रा आफादफोर दङ जे 14टा जिखिनि आफादफोर दङ दा बिथांमोनखौसो बै मोनद' हारिनि जाखिनि दैदेनगिरि दङ बिथांमोनखौ बा बिथांमोना नोंथांमोनखौसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एबा नैबे समाव ट्राइबेल आफादफोरखौसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों मोनद' हारिफोरखौ मा बुंगोन बे समाव बिथांमोना जोंखौ बुंनांगौथ' खुनु बाथ्रा गैया जोङो सिगाङाव खुनु मोनसे जनगोष्ठीनि
संगठन लिडार बा व्यक्तिफोरखौ नाम लानानै खुनु बाथ्रा बुङाखै किन्तु बिथांमोना बारे बारे जोंनि सिसिट'आनि चिफ कनभेनर कोअर्डिनेटर बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा अल आसाम ट्राइबेल संघनिबो आंनिनो सेक्रेटारि जेनेरेल बिथांनि नाम लानानै गाज्रि सोंखारिदों आरो बिथांखौ जीबननिबो मोनसे हुमखि होदों दा बे खेत्रआव जोङो किसु खोथाखौ बुंनो बाध्य जादों आरोखि बे बेलायावनो नोंथांमोनखौसो बुंनो नागिरो जे बे समाव जोंखौ बुंनो गोनां बिथांमोना सोर होनानै मोनसे सोंलु खालामदों जिहेतु आदित्य खाख्लारि आरो बेनि अनगायै जाखिनि ट्राइबेल दैदेनगिरिफोर दं बे बिथांमोना जों 6 जनगोष्ठीखौ बुंनो माबोरै सोंखारिनो मोनखो एबा जोंनि बेरेखायसो बिथांमोना माबोरैहाय गुवाहाटीनि नैबे सनापुराव स्लगान होनो मोनखो मानो जों बिथांमोननि दाबि बे दाबियाथ' बिथांमोननियाव नङा होननानै नोंथांमोनखौ बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो नोंथांमोना गिबिसिनाव सोंखारिजेनदोंमोन ना बिथांमोनासो सोंखारिदों जों माब्लाबाबो सोंखारियाखै रावखौबो जोंहा गिखांनाय फैदों 6 जनगोष्ठीया जुदि एसटी जायोब्ला सरकारा जुदि ब्रायैनो खालायमारोब्ला जोंहा जे गासैबो बिथिङावनो जोङो खहा जागोन बेखौ स्पष्ट जाबाय दहायनो आं बुंबाय 1996 सनाव अकल राजबंशीखौ जनजाति 6 मासनि थाखाय अर्डिनेन्सनि दारै खालायनायावनो जों बेसेबां खहा जादों बेनो उदाहरन मोनसे एग्जाम्पला बेनो आरो बिराद एडभान्स आहम मटक कच बेफोरो जुदि जानांगौब्ला आरो बृहद माने पपुलास बे जनगोष्ठीफ्रा जुदि एसटी जानांगौब्ला पलिटिकल साइडआवबो जोङो बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय नङा थ' पलिटिकल साइडआव जुदि जोङो माइनास जुदि जानानै थायोब्ला जिर' जानानै थायोब्ला जों दा जिखिनि राइट मोननांगौ मोनथायफोर दङ बेखौ आसाम एसेम्ब्लियाव दाबि दावा खालामनो हादों बा उत्थापन खालामनो हादों पार्लियामेन्टआव खालायहैनो हादों बेफोरखौ जों हानाय नङा गावसिनि थाखाय बिसोरो मावनानै लानानै जोंखौ आरो गाख्रेबनायनिसो पलिसि थ' गतिके जोंनि राइटखौ जोङो लाखिनो आरो जोंहा जि मोनथाय दं बेखौ जोङो आदाय खालायनायनि थाखाय बुंनायनि राइटआथ' जोंहा दं दा बिथांमोन बिबाय थादों मा बिबाय थानायाव बिथांमोना बुंदों जे नोंस्रा खहा जायालाबानो जोंनो एसटी होनांगौ होननानै भारतनि संबिधानाव खुनु मोनसे प्रभिजन जों नुनो मोनाखै जे एसटीआ ABCD निउ ओल्ड बेबायदि गैया एसटी बिनि उदाहरना 2002 सनाव टोटेल 43 जनगोष्ठीखौ एसटी नटिफाइड खालायदों भारत सरकारा बेवहाय 7.5% जे अल इंडिया जितुनाखि नेशनल लेभेलनि रिजर्वेशन पलिसि एसटीनि बे 7.5 निफ्राय बारायाखै बे एखे स्टेटासावनो दोनदों आरो दा जुदि आसामाव बै समनियावनो 2002 आव आसामाव मोनबा जनगोष्ठीखौ प्लेन्स ट्राइब हिसाबै आरो नटिफाइड खालामदों खामति सिंफौ हाजं गार' डिमासा बिथांमोनखौबो ओरैनो हिल्स एसटी खामोन बिथांमोना प्लेन्सआवबो नटिफाइड खालामनानै होदों दिनै आसामावबो जोंनो 10% नि 1% बारायनानै होआखै मोनबा जनगोष्ठीखौ प्लेन्सआव एसटी नटिफाइड खालायबाय पार्सेन्टेजआ बारायनांगौमोन खिन्थु बारायनानैथ' होआखै थ' बे दा बिथांमोना बुंबाय थादों जे टटेल खालायोब्ला फ्राय 2 कौटिसो जनसंख्या जागोन जों दा 14टा जनगोष्ठीया अकल 40-45 लाख जों 14टाजों बोरै जों कम्पिट खालामनो हागोन आरो जोंनि मानसिफ्रा दासो बे काउन्सिलफोर मोननानै शिक्षानि दिगाव एसे आग बारायहांदों रां रुफानि दिगाव एसे आग बारायहांदों बिसोर जुग सिगांनिफ्रायनो बहुत एडभान्सखा शिक्षा दिखायाव अर्थनैतिक दिगाव थ' गतिके जों बोरै फेर मारिनो हानो गतिके जोङो बुंनो बाध्य जोंहा जि राइट दं बे इनटेक्ट थानांगौ खुनु पद्धे जोंनि जितुनाखि सांबिधानिक माबायाव सांबिधानिक भाबै जोंनो जि अधिकार होदों जितु रिजार्वेशननि बेबस्था खालामना होदों बे इनटेक्ट थानांगौ गतिके जों बुंथारनांगोन बाध्य
नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन जिहते 25 नभेम्बराव बे समाव आसामाव मोनसे एसेम्बलि जिरायगोन बे जिरायनायनि उनावनो जे मोनद' हारिनो मोनसे सावरायनायनि मोनसे आयदा जागोन आरो बे आयदायाव जुदि बे मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जुदि आसाम सोरखारनिफ्राय बा एसेम्बलिनिफ्राय मोनसे रिकमेन्डेसन जुदि हरोब्ला नोंथांमोननि इयुननि हाबाफारिया माबायदि जागोन बेनि बेरेखायै बेथ' स्पष्ट बाथ्रा जुदि 25 नभेम्बराव ग्रुप अफ मिनिस्टारा 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनांगौ होननानै जुदि प्रप'जेल प्लेस खालायोब्ला आरो आसाम एसेम्बलिया जुदि बेखौनो प्रस्ताब ग्रहण खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जुदि दैथायहरोब्ला जोंहा गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालायगोन गोख्रों भाबै आन्दलनखौ खालायगोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो थांनानै जोङो खावलायहैगोन बा दाबि खालायहैगोन बे आसामनि 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालायोब्ला जोंहा गासैबो बिथिंजोंनो खहा जागोन जोंखौ सेस खालायजोबगोन जोंखौ जिखिनि डेभेलप जानांगौ बेखौ जोङो जानो हानाय नङा बेफोरबायदि बहुत बाथ्राफोरखौ बुंनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो कनभिन्स खालामनो सेस्था खालामगोन अगत्यथा जुदि जाथाराब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जुदि बे प्रप'जेलखौ पास खालायोब्ला आरो माबोरै खालायनो बेखौनो जोङो दा सानबाबो साननो हाया जादों मानो होननानै बुंब्ला सिगाङाव आरजिआइआ बेथ' कनस्टिटिउसननि आर्टिकेल 342 बे प्रभिजन मथे एसटि खालायनाय जायो जिखुनु मोनसे जनगोष्ठीखौ एसटि खालामनांगौब्ला स्टेटआ प्रप'जेल फाथायहरो आरजिआइआ बेखौ सालिजारि नायनानै एप्रुभ खालामो बिनि उनाव नेशनेल कमिसन फर एसटि बिथांमोनाबो नायनानै थिग थाक दङब्ला एप्रुभ खालामनानै गभर्नमेन्टआव हरो बिनिफ्राय हम मिनिस्ट्रिया केबिनेटआव प्लेस खालामो केबिनेटआव सावरायनानै नायनानै डिपार्टमेन्टआव हरनानै बेखौ बिल हिसाबै उत्थापन खालामो आरजिआइआव 8 बार रिजेक्ट जाखानाय प्रस्ताब 8 बार बे प्रस्ताबखौ आरो आसाम गभर्नमेन्टआ हरबावनानै 2018 आव हरनानै 2019 आव माबोरै आरजिआइआ बेखौ एप्रुभ खालायखो नेशनेल कमिसन फर एसटिआ माबोरै बेखौ एप्रुभ खालामनानै फरवार्ड खालायहरखो जों बेखौ सानबाबो सानख'नो हायाखै बे खुब कौशलगत भाबै बिथांमोना पलिटिकेलि बेखौ खालामदों जोंहा मोनसे साननाय दं दा बिनिखायनो जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो पलिटिकेलि जुदि बिथां 6 जनगोष्ठीखौ जुदि एसटि खालायनायनि नटिफिकेसन खालायमारोब्ला प्रयोजन जायोब्ला जोङो बेखौ आयेननि दारै चेलेन्ज खालायनो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ ट्राइबेल माहारिखौ मा बुंगोन बे समाव नोंथांमोननि हाबाफारि इयुननि जेरै हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय माबायदि जोङो सिगांनिफ्रायनो खावलायबाय थादों दुलाराय आसामनि जोंनि 14टा जनगोष्ठी ट्राइबेल साधारन पाब्लिकनिफ्राय लानानै गोरों गोरा बुद्धिजीबी साख्रियाल पलिटिकेल लिडार गासैबो जोङो खौसे जानांगौ आरो गोख्रों भाबै जोंनि अधिकारखौ सेक्युर खालामनानै लाखिनो थाखाय बयबो माने खौसे जानानै खामानि मावनांगौ आरो मदद होलायनांगौ बेखौ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि दारै गासैबो श्रेणिनि ट्राइबेल सुबुंफोरखौ आङो खावलायबाय नंगौ बिथाङानो जादोंमोन जे अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव मोनद' हारिनि जिखिनि एसटिनि बाथ्रा एबा आसाम सोरखारनिफ्राय बे समाव फैगौ 25 नभेम्बराव मोनसे सावरायनायनि आयदा मोनसे जागोन दा बे बिथिङाव बिथांमोना जुदि रिकमेन्डेसन हरोब्ला थाखानाय जिखिनि एसटिफ्रा माबायदि गोहोम गोग्लैगोन बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव साननो गोनां बाथ्रा दे बे मोनद' हारिनो जाखिनि एसटि होनायखौ लानानै बे समाव जे एसटिनि थाखाय दाबि खालामनाय बे दाबि खालामनाया गोख्रों भाबै सोलिदों आरो बेराफारसेथिं बेनि बेरेखा जे सोमावसारनाय बे सोमावसारनाय हाबाफारियाबो बे समाव आसाम नाङैनो बे समाव सोलिबाय दङ इयुननि हाबाफारियाव मा बिथांमोना हाबाफारि लागोन गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे नैबे समाव जे अल आसाम ट्राइबेल संघनि बिथां आफादगिरि बे आफादगिरिनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिहोबाय गोजोन्थों